बेखौ जोङो दिनै फैयै फैयै बिथाङा 29 डेथ एनिभार्सारि दिनै थ' बाहाय जोंनिनो मानगोनां बिटिसिनि चिफ श्रीजुत हाग्रामा महिलारी सारा गावनो स्वयं बे प्रग्रामाव बाहागो लाफैबाय थायो। दिनै बिथाङा मोनसे बिखेक इम्पर्टेन्ट खामानिनि थाखाय गुवाहाटि फारसे थांनांदों। स' बिनि थाखाय सारा बुंहरदों दे आं सहैस्लाबनाय नंला, जायखिया नोंसोरो थादो बा सोर सोर दं बै जोंनि मानगोनां EM बिटिसिनि देरहासार बसुमतारी सार दंफैयो आरो MLA सभाराम बसुमतारी सारमोन दंफैयो आरो गोबां EMफोर दंफैयो, MLAफोर दंफैयो। थ' बिथांनि एबसेन्सआव मानगोनां हाग्रामा सारनि एबसेन्सआव जोंनि मानगोनां EM बिटिसिनि एडुकेसन हेल्थ डिपार्टमेन्टनि श्रीजुत देरहासार बसुमतारी सारा दिनै आलासि गाहाय हिसाबै खुंफुंलांबाय आरो बेबादिनो जोङो मानगोनां बिर सिलागांखौ जोङो जेब्लाबो बावनो हाया। मानो होनोबा मोनसे समाव बे जोंनि बर' हारिनि मेगन खानाखौ बे बिथाङा मेगन गेवहोलांदों, खाथिलांनानै जोंनि जाथिनि थाखाय मोनसे गिदिर मोनसे गावनि जिउखौ आहुति खालामलांबाय। बिथाङा गावनि जोंखौ फोरोंलांदों, बिथाङा जोंनि हारिखौ फोरोंलांदों गोबांथार बोरै जों थानांगौ हारिया, जों बोरै हारिखौ अनसायनानै थांनांगौ। थ' मानगोनां बिर सिलागाङा जोंखौ गोदोनिफ्रायनो फोरोंबोबाय थादों। बिथांनि आदर्शजों जों दिनैसिम सोलिगासिनो दं आरो बिनि आदर्शजोंनो जोंनो दिनै BTCआव जोङो मोनसे एरेन्जमेन्ट जाबाय। दा बेखौनो आङो जेब्लाबो जोङो मानगोनां बिर सिलागांनि थैनाय दिनखौ फालिबोबाय थादों आरो फालिलांबाय थागोन आरो बेखौ जोंनि मानगोनां श्रीजुत हाग्रामा महिलारी सारानो खालामलांबाय थाखागोन। बिथांनि मुङै आथिखालनि BTC सरकारा माबाफोर खामानि मावदों? औ, थांनायसो कयेकथा सप्तानि सिगां जोंनि मानगोनां चिफ हाग्रामा सारा मोनसे घोषणा खालामलांदों। आं एमाउन्टखौ एक्जेक्टलि आं मिथिला, जायखिया बिनि नामावबो मोनसे गिदिर फाउन्डेसन एबा मेम'रियेल हल बिर सिलागांनि नामै जोंनि मानगोनां हाग्रामा सारा डिक्लेयार खालामखाबाय। जेरै धालिगाव प्रेमसिं ब्रह्मनि नामावबो खालामदों। गोबां गोदोनि मुंदांखा गोदोनि बिर जोहोलावफोरनि नाम बा सोरबा रोजाबगिरिफोरनि नामावबो जोंनि मानगोनां हाग्रामा सारा बिसिनि नामै मोनसे फाउन्डेसन बा मोनसे मेम'रियेलनि थाखाय अनसुंथाइ जासिबाय दं। आं एक्जेक्टलि नैबेनि माबाखौ आं मिथिया, मथथे 20निफ्राय 30 करोड़नि गेजेराव बे खामानिया जागोन। नैबे बिर सिलागाङाव मेम'रियेल हल बा माबा मोनसे पार्क बानायगोन। थिग बेबायदि मांखरसालियाव जिहेतु कमिउनिटि हला आद्रा जानानै दं, बेनि सायाव मा राहा लागोन? दाथ' बेखौ निस्सय दानि बे गोदान सेंसन जानायावहाय बेखौहाय आरोबाव डिजाइनारफ्रा गोदानै बानायनानै साबसिन खालामसिगोन। मथथे बे रोखोम बादि जानानै थानाय नंला, एबार फुल्लि जेसेबां जों डिजाइन खालामनानै कमप्लिट जासिगोन। बेखौ जोंनि BTC सरकारनिफ्राय बा मानगोनां हाग्रामा सारा अलरेडि डिक्लेयार खाबाय। बे मांखरसालिखौ जोङो समायना रमायना खालामनो थाखाय जों नाजादों आरो बेखौ निस्सय खालामथारगोन जोङो।